हेलौ खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो नोंथांमोननि गेजेराव आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय आङो दा मैगं सायनो नागिरदों बे लाफाजों ओमफ्राय नैबे माबा खुदुना बुथुवा बिसोर मोननैजों मिक्स खालामनानै संगोन दा आं बेखौ सायनोसै बेखौ दा आं सायखां मैगंखौ आरामसे सुखांबाय ओमफ्राय नै नाखौबो सुखांबाय एबार बेखौ फिसा फिसा हाग्लिनोसै फिसा फिसा हाग्लिनांगौ होमबाना मोजां जायो बियो हालदै एसे संख्रि एसे होनानै लाखाबाय साराया दुंबाय ओमफ्राय इयाव थाव होनोसै एवथ्रमखांजोबबाय बेखौ दा नाखौ एवथ्रमखांजोबबाय ओमफ्राय नै इयाव थावा माखासे थालांबाय बेखौ ओमफ्राय बेयाव लखबनानै दोनफिनजों एबार नै दा दहायनि लाफा आरो बुथुवा आयौ ज' हाग्लिनायखौ संनोसै ओमफ्राय बेयावहाय थाव होनाङा आरो ओमफ्राय हायखांबाबो हायखांजोबनो हायासै दहायनि नानिया एसे थालांबाय ओमफ्राय बेखौथ' खारैजोंसो संगोन नालाय नायलांबाय थादो नोंथांमोना आं माबोरै सङो बेखौ हरजोबसै बेयाव थिन मिनिटसो जाबाय बेखौ खोबनानै दोननाया आयौ जिस्रियाव थांदे बिदि जाबाय एबार बेयाव संख्रि हरनोसै एसे नै बियो खारदै ओमफ्राय माबानि थालिर फस्लानि बेखौ बेयाव हरनोसै एसे नै बांद्राय बुरजा होनाङा एसेल' आयौ 2 मिनिटसोल' जादोंमोन बे संख्रि होखांनाया खोबनानै दोनफिनसै एबाराव अरानो जोंथारासै माबा र' एबार नायनोसै बेखौ मा अबस्था जानानै दङ नै रेबहांबाय आयौ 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 बे गारबाजों एरनो बाथारलां उखुन्दैयानो उल्थासो ओमफ्राय ओरै उल्थासो जिरायफैदों बेखौ एसे एग्लिनांगौ ओरै एग्लिबा गेब्लेबा मोजां मोनजायो सागंबो साजायो सानोबा ओमफ्राय बिदिनो गेब्लेखासिगोन गेब्लेबाय बियो एसे दै होबाय एबाराव दैखौ एसे बुरजा होनांगौ माने बुरजा होगोन आरो आं दैया गुदुंखामोन एबार नाखौ हरनोसै ना एवथ्रमनानै दोननायखौ
थाव दंना बेयाव ओमफ्राय थावखौ हरा लासै लासै गोदौबाय गोदौबाय दुन्दिया होनोसै ब्राव दुन्दिया होबाय दुन्दिया बरिया टेस्टी जासिगोन बियो बरिया टेस्टी जासिगोन एसे साखिनोसै आङो दा टेस्टी जाबाय संख्रि बानलु गासिबो नांजोबबाय अमा संनोसै अमा ओमफ्राय सामब्राम बानलु लाखाजोबबाय ओमफ्राय सारायाबो बेनो माने अराव संबाथाय बेलेग बेलेग सारायखौ बाहायगोन बायो ओंखायनो थाव होनोसै अर बन एखे थाव बांद्राय बुरजा होआसै अमाया मेजेम दं जीरा गैलानो खोमा बेयावथ' चिलि पाउडार नांबियो गैलानो सामब्राम गुफुर देग्लिनाय मोनबाय दै होनोसै एबार फाइनालि मोनसिगोन दा माबा होनसै दुन्दिया होनसै दुन्दिया होननानै मोनबाय बेयो टेस्टी जासिगोन बियो मोनबाय ओंखाम जानोसै गेजेराव बेदरखौ मोनसे साखिनो नागिरदों र' आयौ जि गुदुं टेस्टी ओंखाम जानोसै एबाराव नै अमा बेदरखौ लाबाय ओंख्रिखौबो लाबाय ओंख्रि गोबाबजों ना ओमफ्राय जेबो गैया बानलु थाइसे संख्रि
ओंखाम जानोसै आङो दा ओंख्रि लाबाय अमा भाजा ओंख्रिबो गोबाब ओमफ्राय ना अमा मेजेमनि रोसिबो लादों आं एसे टेस्टी बे ओंख्रियाव बानलु होआसै खोमा ने बानलुबो होआसै सामब्रामबोथ' होखाया थावबो होआखै ओमफ्राय ना एवनायाव नायाव एसे जिखिनि थाव नांदों बेनो अमा बेदर नायाबो बिराद सु दङ ओंखाम जाखांबाय आं दा लोगोफोर ओमफ्राय नै गय जानोसै नोंथांमोन आंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो बाय बाय नोंथांमोन आंनि भिडिअखौ जोबनायनि क्लिप नायनायनि थाखाय थेंक इउ